जोहोलाव नार्जारीनि मोनसे फट'आ दिनै फेसबुकआव गोबां भाइरेल जादों आरो मानो जादों भाइरेल आरो आगोलनिफ्रायबो बिथाङा भाइरेलखा बेनि फारसे लोगोसे बिथांनि जे फिल्म संसारनि फिल्म आरो बिथांनि नखरनि फिल्मा माब्ला जोबगोन एबा थुनफावथाया माला जोबगोन गासैखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजाबसिम नायबानो जाबाय। बेयो जाहैबाय मे दाननि 6 तारिखैमोन मे दाननि 6 तारिखै फैदोंमोन बेयो दिनै कारेक्ट 30 दिन जाहैबाय माने ओमफ्राय मे दाननिनो 30 तारिखै लांफिनदों 15 तारिखै लांफिनदों 15 तारिखै लांफिननानै दिनै बहा दोनहैदों बेखौथ' आं मिथियाना दिनै आंजोंथ' गैयाना बियो दिनै आंनि न'आवथ' गैयाना बियो आरो बे फट'खौ मानो भाइरेल खालामनांगौ। फेब्रुवारि दानावनो बिथांखौ गथ' गथाय आरो गावनि हिन्जावा गारनानै थाङो आरो गोजान जायगायाव थाङो। बेनि उनाव बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां भिडिअ आपल'ड खालामनानै गावनि हिन्जावखौ नागिरबायदोंमोन। बै समहालागै थिगैनो दङमोन आरो बै समहालागै समाजनि आरो ससियेल मिडियानि गेजेरजों बर' समाजनिबो गोबां अनसायनाय मोन्दोंमोन। बेनि उनाव गावनि हिन्जावनि दुखु आरो गथ' गथायनि दुखुआव बिथाङा बिस लोंनाय भिडिअ मोनसे आपल'ड खालामबाय फेसबुकआव आरो बे भिडिअआ थांनानै जाहैबाय बे भिडिअखौ ओरैनोसो बानायदोंमोन जाय बिथाङा थैबा एबा जोहोलाव नार्जारिया थैबोला सुबुं समाजा एबा फेसबुक ससियेल मिडियानि गासैबो सुबुंफोरा बिथांनि भिडिअखौ जाहाथे नुयो। बिमा नों नङाबा आं बोरै थांना थाबावनो आं हारसिं थानो हाया आं नोंनिल'सो आं रावनि नङा आं नों नङाबा आं बे जुगाव थांना थानो हाला आंखौ निमाहा होदो आं थैबाबो नों गारनाङा। बै समाव बिथांनि बे बिस लोंनाय भिडिअआ बर' समाजनि गेजेराव आरो ससियेल मिडियानि गेजेराव गोबां जायगा आवग्रिदोंमोन जायनि जाहोनाव गोबां भिउबो मोन्दोंमोन बिथांनि बैफोर भिडिअआव आरो बिथांनि सायाव कमेन्ट फैदोंमोन बारे बारे खनले खनले बिथाङा दङना गैला ना थैबाय। नाथाय बिथांनि रिप्लाइ बिथाङा बुंबाय आं बै भिडिअखौ आंनि थैनायनि उनाव साबैसेया नुथों होननासो आं बै भिडिअखौ बानायदोंमोन। नाथाय बिथांनि बे भिडिअआ गावनि हिन्जाव गथ' गथाय थांनाय एबा गोमानायनि एबा खारनायनि थाखाय बिथाङा बै भिडिअखौ बानायदोंमोन। नाथाय दिनै बिथांनि दुखु दाहा आरो हालाय हाफाय जानानै ससियेल मिडियाआव नागिरनाय थांखिया बिथांनि गोसोआव गैलिया। बेनि गुबै जाहोनानो जाबाय दाथ' हिन्जाव गैया आंथ' सासे हिन्जाव लानायाथ' सिउरखा लाखागोन आं। दानिया नोंथांमोना नुबाय बिथांनि जारिमिनखौ आरो बिथांनि ट्रेजेडिखौ रमान्टिकखौ आरो नोंथांमोना दानिया सायख'बानो जाबाय गोरोन्थिया सोरनि। दानिया ससियेल मिडियाआव नोंथांनि फिल्म देखायनायखौ गारदो मानोना ससियेल मिडियाआव गोबां उन्दै उन्दै खुदियाफोर थायो जाहाथे बैफोर खुदियाफोरा नोंथांनि बे फिल्मखौ नायनानै बिसोरबो नखराव बा गावनि जिउआव बा गावनि बिथांनि मोननि जे संसाराव बैफोरबायदि ट्रेजेडिखौ खोन्थिया। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखौ मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों कमेन्ट खालामनो दाबाव आरो गोरोन्थिया सोरनि बेखौबो सायख'नो नोंथांमोना दाबाव।